दायो नेक्स्ट कुइसनाव बुं नोङो सिफुंनि जा सुलांफारि गिबि सुलांफारि बेखौ फारियै बुंनानै आरो फिन फारिखौ बुंफिनदो। सारे मा पा दा सा सा दा पा मा रे सा। सारे मा पा दा सा सा दा पा मा रे सा ना दे। बेनिफ्राय दायो बुंबाव नोङो मा जाखो हा मा जाखो सिफुंनि जा सम आरो देंखोनि जा फर्मुला दंमोन बेखौ रोजाबलाय। सम आरो देंखो दासा दापानि दासा दा पा मा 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 सा सा मा मा दासा दा पा मा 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 सा सा मा मा दासा रे सा रे सा मा सा रे सा। बागुरुम्बायाव मोनबेसे बिसान थायो? दायो बुं नोङो बागुरुम्बानि मेथाइखौ एसे रोजाबना खिन्थानो। मेथाइखौसो दे फरमुलाखौ नङा। बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जात नङाबोला खुल नङाबोला थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा हाय लोगो लागौमोनखा। जागोन दे। दायो बुं नोङो मोसाग्लांनायनि फरमुलाखौ रोजाब। दासा रे गा रे गा सा दासा रे गा रे गा सा रे गा सा रे दा सा सा दासा रे गा सा रे दा पा मा पा दा सा सा दा पा दा मा दा पा मा रे सा रे दा सा रे गा सा दा पा रे दा सा रे गा सा दा पा दा मा दा पा मा दा सा रे गा सा दा पा मा रे सा दा पा मा दा सा रे गा सा दा पा मा रे सा दा पा मा। दा बे मोसाग्लांनायावनो आरोना जोंहा मोनफ्रोमबो बोखावथियाव मोनबेसे बिसान रानजाबावदों?